खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बलिउड इन्डास्ट्रिनि दुखुनांथाव रादाब आरो दुलाराय भारतनिनो दुखुनांथाव रादाब। मानोना बयजोंबो अनसायजानाय सिरियाल थुनफावथायाव फाव खालामग्रा लोगोसे फिल्म इन्डास्ट्रियाव शुटिं खालामग्रा तुनिसा शर्माया थांनाय हराव गावनि मेकआप रुमावनो थैहाबनाय अबस्थायाव मोननानै हस्पिटालनि डक्टरा दसे उनावनो जिउ जोबनाय रादाबखौ होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि तुनिसा शर्माया फिसा पर्दायाव एक्टिं खालामनायनि अनगायैबो गिदिर पर्दायावबो सम सम एक्टिं खालामोमोन। बिथांनि एक्टिं खालामनाय मोननैसो मिथिसारनाय फिल्मफ्रा जादों फितुर, बर'डेक' बायदि बायदि होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि जिउ गोमाजानायनि सायाव पुलिस हान्जाया गोख्रों संदानगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं फ्रान्सनि पेरिसआव गुलि गावनाय जाथायाव साथाम सुबुङा जिउ गारांदों आरो 4 सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया सेन्ट्रेल पेरिसआव जादोंमोन आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ पेरिस पुलिसा खानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दायनिगिरि सुबुंनि बैसोआ 69 बोसोरनि होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं रासियाव मैया सनिबार फुङाव नार्सिं हमाव अर खामदों आरो बे अर खामनाय जाथायाव 20 जन सुबुंफोरा जिउ गोमाजानांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अर खामनाय जाथाया केमेरुबनि साइड्रियान नोगोरनि नार्सिं हमाव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अर खामनाय जाथाया स्ट'भनि बाराद्राय बिदुं दुंनायनिफ्राय जानो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया सुनिबार मोनाबिलिनि समाव क'क्राझारनि आर.एन.बि हस्पिटालाव गीता बसुमतारी मुंनि सासे केन्सार बेराम जानाय आइजोखौ एक्सपायार जानाय मुलिखौ सेलिन होनायनि थाखाय हस्पिटालनि नार्सनि इनचार्ज दुलुक ब्रह्मखौ 6 दाननि थाखाय सासपेन्ड खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे एक्सपायार जानाय मुलिनि सेलिन होनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो बिटिआरनि सावस्रि बिफाननि इएम मानाव गेदेर अरुप कुमार दे बिथाङा नुजाफैनानै नायबिजिरफैदों आरो नार्सनि इनचार्ज दुलुक ब्रह्मखौ 6 दाननि थाखाय सासपेन्ड खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं क'क्राझार लकसभा समष्टिनि एमपि नबकुमार सरनियानि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि मानाव गेदेर दावराय दैख्रेब नार्जारिया बेरफ्रुसार बिबुंथि लाखिदों। बिथां मानाव गेदेर दावराय दैख्रेब नार्जारिनि बिबुंथिनिफ्राय मिथिनाय बादिब्ला एमपि नबकुमार सरनियाया ट्राइबेल हारिनि सुबुं नङा, बिथाङा अबिसिनि हारिनि मानसिसो। बिथां नबकुमार सरनियाया गावखौनो बड' कसारी होननानै थगायफ्लाना एसटिनि सार्टिफिकेट बानायनानै लादों। बेनिखायनो गावसोर बड'लेण्ड जनसुरक्षा मन्चनिफ्राय मानाव गेदेर जनकलाल बसुमतारीनि दैदेननायाव एमपि नबकुमार सरनियानि बेरेखायै बेनि एसटिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै 2019 मायथाइनि 11 जुनाव गुवाहाटी हाइकर्टआव एपिल खालामदोंमोन होनना फोरमायदों। लोगोसे बिथां मानाव गेदेर दावराय दैख्रेब नार्जारि बिथाङा बर'फोरनिसिम गाहाम रादाब फोसावनानै बुंदों दि गावसोरनि एपिल खालामनाय बादि गुवाहाटी हाइकर्टआबो एमपि नबकुमार सरनियानि सायाव नायबिजिरनो थाखाय सिकिउरिटि कमिटिखौ दाननि गेजेराव नायबिजिरनो बिथोन होबाय होनना मानाव गेदेर दावराय दैख्रेब नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनायजों लोगोसे रायजोफोरनो फोरमायनानै होदों। बिथाङा गावनि बिबुंथियाव दाजाबदेरना बुंबावदों दि नबकुमार सरनियानो एसटि सार्टिफिकेट होनायनि गाहाय दायनिगिरि हिसाबै आदित्य खाख्लारिनि मुंखौ बिथाङा मख'दों आरो बिथां आदित्य खाख्लारिजों लोगोसे बे सार्टिफिकेट होनायाव बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'खौबो
मख'नानै बुंदों दि प्रमद बर'मोननि बिथोन होनायावनो नबकुमार सरनिया MP जानो हादों आरो बियो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जादों होननानैबो बिथां मानाव गेदेर दावराय देख्रेब नार्जारी बिथाङा बुंथिबावदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।